गिबियावनो आङो लावख्रिगुरि गामिनि जानानै ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम बयनिबो बर' सुबुं फिसाफोरनिसिम गामिनि जानानै आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। थ' दिनै नोंथांमोनहा जे फैनानै जोंनि बे लावख्रिगुरि गामिनि बाथौ सिबियारि सुबुं हिसाबै जों बर'नि गुदि धोरोम बाथौ बेखौ लानानै जे लोखि एबा माइनाव गारजा बे गारजा होनायनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सोंनो फैदों। दा बिनि थाखाय आङो जाखिनि आंनि गोसो गोरबोआव मोनदांनाय बे बाथ्राफोरखौ आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों। जों लावख्रिगुरि गामि हिसाबै दिनै 37 बोसोर दिनै जोङो 37थि खेब जोङो गारजा हिसाबै जोङो होबाय। जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै जेरै बर'फोरा गोदोनिफ्राय आजै आजौफोरनिफ्राय लानानै दिनैसिम बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों बे गारजानि गेजेरजों फोन मोननो हाथों बेखौ मिजिं थिनानै जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै जों बर'फ्रा होयो। जोंनि लावख्रिगुरि गामियाबो गासै दा गामियाव गुबुन गुबुन माखासे धोरोम फालिग्रा बिथांमोन दं। माखासे बिथांमोनखौ लानानै जोङो जाय धोरोमाव थादों बिथांमोनखौ जोङो गारनानै जोंनि बे बोलि बाथौआ गासै 36 न'खर हिसाबै जोङो फालिदों, दासिमाव फालिगासिनो दं। दा 36 न'खर फालिनायनि गेजेरजों दिनैनि बे बिमा माइनाव गारजाखौ जोङो मोजाङैनो मोजां खुलुमनाय सिबिनाय जेरैबायदि नेमखान्थि दं बेखौ जोङो दिनै फालिनो लादों। मैया जोंहा हारसा हानाय बेखौ मावबाय जोङो बाथौ अजानि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनो हायो। आरो दिनै भहर हिसाबै मेन फुजा हिसाबै जोङो बिमा माइनाव गारजा हिसाबै जोङो दिनै होबाय। थारैनो जोङो फोजोबनायनि फारियाव जोङो फैबायानो। आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायो। जोङो माखासे समफोराव नुबाय थादों जे गारजाया गुबुन गुबुन रोखोमनि दं। थारैनो मोनबेसे रोखोमनि गारजा दं? जोङो धोरोमनि बिथिंनि फारसे जोङो बुंनो थाङोब्ला बेखौनो बुंनांगोन। धोरोमनि बाथ्राखौ बुङोब्ला जोङो सानसे हरसे 24 घन्टानि समाव जोङो बुंफोरनो हाया। दा बाथ्राया बेनो, सैथो बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बे बाथौ धोरोमाव जोबनो गैयै 16 कफि मोदाय, खौथि खौथि 33 खौथि मोदायखौ जों बर' सुबुंफोरा फालियो। थारैनो बेखौ जोङो मिथिनो मोनो बाथौ धोरोमारिफ्रा। आरो बेनि गेजेरजों जोङो बर'आव बर' रावनि बर' बोराइनि राव बायदियै जोङो बाथौ धोरोमा न'खराव जाय जोङो बोराइ बाथौखौ खुलुमो सिबियो, बेनि गेजेरजों जोङो जेरैबायदि बारियाव आरो न'मा न'आव जों जाय मोदायफोरखौ जोङो फालियो खुलुमो सिबियो, बिनि अनगायैबो जोङो न'खराव थानायनि अनगायै बाहेरायाव जोङो गोबां जोङो मिथिंगाखौ लानानै जायगाखौ लानानै आरो दैमा दैसा माखासे बिथिंखौ लानानै जोङो बे गारजाखौ जोङो फालिनाय जायो। बुंनो थाङोब्ला जोङो जों बर' हारिनि बाथौ धोरोमनि गेजेराव गोदो गोदायनिफ्रायनो बुंबोनाय बायदिब्ला जोङो सल'बाथानि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला जोङो लिरनाय आखारै जों दासिमाव जोङो बिजाबनि गेजेरजों जोङो मिथिनो मोननाय जायाखै आरो बिनि इस्टाब्लिस जों बाथौ धोरोमाव जों मोननाय जायाखै। बेखौल' जोङो बुंनांगोन। जोङो 1992 मायथाइनिफ्राय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बे आफादनि गेजेरजों जोङो मावबोनायनि गेजेरजों माखासे बाथौ आसारखान्थिनि नेमखान्थिफोरखौ जोङो मानिनानै जों दासिमबो जोङो सोलिबोबाय थादों। आरो बिथांमोननि माखासे मावनाय बिथांमोननि एक्सपिरियेन्स माखासे रोंगौथिखौ लानानै जोङो बाथौ धोरोमा दिनै बर' सुबुं हिसाबै जाय गारजाखौ जोङो फालियोब्ला जोङो फोन मोनो निस्सय। बिनिफ्राय जोङो फोन मोननायनि गेजेरजों जोङो मोनदाङो। जोङो माखासे दैमा दैसा मिथिंगाखौ लानानै जोङो न'खरनि अनगायै बाहेरायाव जोङो थाङोब्ला जोङो माखासे खुलुमोब्ला सिबियोब्ला एसेब्लाबो फोन मोननो हायो। बेखौ जोङो मिजिं लानानैनो जोङो दिनैसिम बे गारजाखौ फालिनाय जाबोदों, गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों आरो जोङो दासिमबो फालिबाय थादों आरो फालिलांबाय थागोन। जोङो बेखौ मिजिंथिनो हायो। बबेनि जानागुरुखौ लानानै फालिनाय जादों? जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर आन्सलिक कमिटि हिसाबै जोङो 50था गामि दङ। जों मिथिगौ, जों सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों सान्थिपुर आन्सलिक कमिटि बाथौ हिसाबै जोङो 50था गामिनि गेजेराव जों लावख्रिगुरियाबो मोनसे। आरो बिनि गेजेराव जोङो सान्थिपुर आन्सलिक कमिटि हिसाबै बिनि सिङाव। गासै 12 जन बाथौ अजाफोर दं, गोथार बाथौ अजाफोर बिथांमोन दं। बिनि गेजेराव जोंहा बिसेस मानि साबसिन हामसिन नाजाग्रा आरो मोजाङै बाथौ धोरोमनि सायाव एसेब्लाबो संदाननानै मावबोनो गोसो जानाय सुबुंफोर दिनैसिम आवगायबोगासिनो दं, जाय बिथांमोनहा दिनै सान्थिफुर आन्सलिकनि सिङाव थानाय ओरै साहा फारसे 3 नं साम'दैसानि खाथियाव थानाय 2 नं साम'दैसा गामिनि जोंहा आदै एम्बु औवारि होनो, बिथांखौ जोङो हांख्रायदों। आरो बिथाङा दिनै माखासे बाथौ धोरोमनि सायाव गोबां संदाननानै गुरुनिफ्राय एसेब्लाबो दिक्षा लानायनि गेजेरजों गारजा होनायनिफ्राय लानानै हामबाय होनायनिफ्राय लानानै आरो न'खराव बाथौ सालामि होनायनिफ्राय लानानै दिनै बिथाङा खेराइल' होनो बाखि। आरो बिथाङा आं सानो, आं मिजिंथियो बिथाङा थारैनो बोसोरनैसोनि उनावहाय थारैनो खेराइबो होनो हागोन। दा बिथांखौनो जोङो हांख्रायबाय थादों आरो बिथांनि गेजेरजोंनो निसय जोंनि बे लावख्रिगुरि गामिया माखासे रायफोदनाय गावनि मोन्दांथिनि गेजेरजों बुंफोरनाय मोन्थोरफोरनि गेजेरजों जोङो फोन मोनबोगासिनो दं, जायनि थाखाय जोङो दिनैसिम 37 बोसोराव आगान होनाय जोंहा जोङो दैबाना मिथिंगानि जाब्रबथायनि गेजेरजों माबा मोनसे जोङो रिलिफ थानांदोंब्लाबो जोङो दिनै लावख्रिगुरि गामिया सासेबो सुबुङा जों बर' हारि हिसाबै जोङो रुंसारि जायाखै, थैयाखै। माने इसोरा जानो हागौ जोंखौ नायहरगासिनो दं। बेखायनो जोङो मोदायखौ फालियो आरो जोङो बाथौ धोरोमाव मोदाय हारिखौ जोङो मानिग्रा आरो जोङो सुबुं होननानै जोङो साननानै लायो। आंखौ हांख्रायनायलाय बे फोरबोखौ खुंनो थाखाय मैया मोनाबिलि समाव बिथांमोनहा हाबसा उदार होदों। फार्स्टआव उद्रायग्रोदों। उद्रायनाया जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमा गोथार जाग्रोनांगौ, गोथार जानानैसो जोङो फुजाखौ होनो हागोन। बेवहाय बर' दुरि हारसा दुरि बेवहाय आरो हाबसा होबावबाय। मैया मोनाबिलि समाव हाबसा उदार दर्शन खालामबाय, बर' दुरि हारसा दुरि दर्शन खालामनानै होमबासो जोङो बै न'खराव बर' दुरि हारसा दुरि सालामि होनो हाबाय। सालामि होखांनानै मोनाबिलि समाव बे समाव दाउसिन दाउलानि थांनाय समाव जोङो आरजि फैबाय। आरजिनायाव बे गारजासालियाव थुंग्रि जरा साखि दोनफैबाय, दाउदै जरा गय जरा साखि दोनफैबाय, माइरं दनसे साखि दोनफैबाय, थामा लथा जरा साखि दोनफैबाय, अर देवारि गासा सावनानै साखि दोनफैबाय आरो धुप जरा सावनानै साखि दोनफैदों। दिनै समाय खिरा लांलांदों बर' दरि हारसा दरि। समाय खिरा लांनायखौ दिनै रामराथि फैनाय लोगोसे बिथांमोना बर' दरि हारसा दरि जानागुरुखौ लानानै दिनै भर फुजा फोलायबाय। बे भर फुजा फोलायनायाव बर' दरिया बर' मोदाय फारियै दाउसा हालि हालि बुजायलांबाय फारि फारि। दिनै बेवहाय भर फुजा फोलायनायाव हारसा दरियाबो हारसा मोदाय फारियै फारौ हालि हालि दाउसा हालि हालि बुजायलांबाय फारि फारि। दा बे बुजायनायनि फारियै मोदायनि मुंखौ आं फंनैसो बुंलांनि। दिनै माइनाव गारजा, बे लोखि गारजाखौनो माइनाव गारजा होनो। बे माइनाव गारजाया जाहैबाय बिमा लोखि, बेनो बोर हरगोन। दा बिमा लोखिजों लोगोसे ओरै मोदायखौ बुंलांसै आं, बोराइ बाथौ, बोराइ बाथौनिफ्राय लोखि गारजा, लोखि गारजानिफ्राय बोराइ राजा, जोमोन बोराइ आरो जोमोन बुरै। बाव माइनाव बोखांगोन। बेनिफ्राय ओरै खोलाहा थांबाय मोदायफोरनि मुङा सान गारजा, सान होबाय आरो मे मेसा खखासा राबा राबा हिरासा जुगि जुगि देसुलि देबागन बाघ राजा आथार' सान्थि कुबिर सकर आरो गुबदाबारि गुबदाबारिखौ जोङो बेखौ बर'नि मोदायाव होबाय। बेवहाय आइ आरो आफा दं बेवहायबो। दा आरो साहानि मोदाय, साहानि मोदायाव जाहैदों हारसानि मोदाया महादेव, महादेव फारौ नारसिनदों, फैदामाव फारौ हादों आरो बरमानि बिसुरि बाव फारौ हादों आरो गसाइयाव फारौ हादों, बामोन दुर्गा बाबा बाजि बेवहाय जोङो फारौ हगारदों आरो सिखोना राजायाव फारौ हादों, सयनासि बाबाजियाव फारौ हादों, आगदारि फाथुरि बेवहाय दाउसा जरा हादों आरो कनिस ठाकुराव जोंहा दाउसा हादों। दा बेखिनि मोदाया बिसिना। आरो गुबुन गुबुन गामियाव आलादा आलादा फाग दं, गारजानि मुं दं। बाहाय सोरनाबा थुलसि मोनसे गारजा दं आरो सोरनाबा नारासिंहा गारजा दं आरो सोरनाबा गलाखाथा गारजा दं। दा बेफोरबायदि गारजा दं आरो गामि लायै लायै। दा ओंखायनो गामिखौ लायै लायै बे दैमाया जेरोखोम नाम, बै दैमाया दस्रा नाम, बै दस्रा गामि, बे नामजों गोरोबनानै गारजा थायो। आरो गारजाया सोब गारजाया एखे थाया, गामि दरसे नामाबो एखे थाया। दा ओंखायनो मोदायफोराबो दैमा दैसायाबो एखे नाम थाया, माने गुबुन गुबुन नाम थायो। आरो दैमा दैसायाबो गुबुन गुबुन नाम थायो, गारजानि मोदायफ्राबो गुबुन गुबुन नाम थायो। दा बेखिनिखौ आङो बुंनानै दोनथ'नाय। जोङो आथिखालनि लाइमोनफोरखौ जोङो नुनो मोनदों माखासे धर्मआवहाय गोसो जयैखौ। दा बिनि सायाव नोंथाङा दानि लाइमोनफोरखौ मा खावलायगोन जे धर्मआव नांथाबनांगौ? दा बेखौनो लाइमोनफोरनि गेजेराव बुजायनो जोङो सानो, नाथाय लाइमोनफ्रा ज' जाया। ज' जायैयाव जोङो बे लोखि गारजा बोर बोखांनायनि सिगां सिगां आइ आफाखौ जों बुजायलाङो। बेवहाय खोनासङा, खायसे खायसे खोनासङो। दा गुबुन गुबुन गामियाव आङो बुजायबोदों मोजाङैनो। दा सोरबा स्र' जायो, सोरनिबा गामियाव स्र' जाया आरोखि। दा ओंखाय बाहाय गोरान बै गारजेनफ्रा लोंनानै जानानै खायसे गामियाव गुलाय गुजाय थायो। बेनि थाखायनो सेंग्रा सिख्लाखौ बुजायनो हाया। बाहाय गारजेन मानसिफ्रा जुदि ज' लोङा जाया थायोब्ला जों मोजां मोननानै बे सेंग्रा सिख्लाफोरखौ बुथुमनानै जोङो बुजायबोनो हायो आरो। दा ओंखायनो बे गारजेनफोरनाव माखासे थायो खामानिया, माने लोंनाय जानायाव बाहायल' होसोयो खायसे, बै फुजा फालिनो थाखाय होसोआ। आरो जों खुलुमथिनदों, जोङो मोदायफोरनो जोङो बोलि बोदारखौ नोंसोरो रान्दि दुखि आसान खेरा फाननानै होबाय, नाथाय बे फोरबोआ अजा आरो दौरिनिल' नङा, रायजोफ्रानो गासिबो खुलुमजोबनांगौ, सिबिदों नालाय बे खुलुमजोबनानै बोर बिना लानांगौ। बे अजा दौरिल' बोर बिनाया जाया, माने गाव गावबागाव मोनथाय बोरखौ बिना लानांगौ। आं बिदिखौ बुंनानै बुजायलाङो आरो मोजां मोजां आं खोथाखौ बुंनानै बुजायलाङो। जौखौ एसे निसित खालामनांगौ, खामानिखौ मावनांगौ स्र', आं बेखौ बुङो आरो।